Hello friends, welcome to back my YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन गासैखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांगोन। ओमफ्राय दिनै आङो मोनसे जायगायाव थांगोन, ओमफ्राय दा मिन्थिथ'आ बबे जायगायाव थांगोन। ओमफ्राय आङो स्टेट बेंकनि एटिएमआवबो थांगोन। ओमफ्राय एटिएमआवहाय थांखांनानै बबेयाव थांनाय जागोन मिन्थिथ'ला। ओमफ्राय सिस्टारखौबो लोगो हमगोन, ओमफ्राय सासे लोगोखौबो लोगो हमगोन। ओमफ्राय बिनि उनावहाय बहा थाङो नोंथांमोनहा नायलांफाबाय थादो आंजों लोगोसे, अब्लानो मिन्थिगोन बहा थांगोन। दा जोङो पार्लाराव हाबनो नागिरबाय। ओमफ्राय मानसि बिहिर नामाथाय, बेसेबां मानसि दं नायनोसै। सिस्टारा मोसौर फुजानो नागिरदों। एसे गोबाव जाबाय बेयाव फैयाना Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, have to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me? I just feel weight pushing on my chest and it squeezes till I suffocate. Better change my mindset, meditate. It's pretty cool that I'm alive and have better days. I could walk, see, hear, I should celebrate. Think I could change my mind, maybe elevate. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. Cause all I want, and I pray, I believe in the better days. I'm kinda stuck between a rock and a hard place. Do I work hard or live at my pace? You're only young once, yeah that's all great, but I also want a future where I'm okay. Living life is doing lots of cocaine. Wait no, it's living with no shame. Wait no, it's sleeping in on Sundays. I guess it's different for each of us and that's okay. Well I just wanna be happy, how to get there? Glad that you asked me. I think it's different for everyone. Some of us need work, others need fun. Some of us need purpose to overcome. But try to do what you love when it's said and done. Cause there's so many differences in each of us. Trust your gut, it can show you what you want. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. Cause all I want, and I pray, I believe in the better days. Living life, every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Yeah, all I need are some better days. Cause all I want, and I pray, I believe in the better days. ये 50 का, ये 30 का। हाँ हाँ, अरे आँख बंद करके लेके जाओ। एकदम टॉप क्वालिटी है। खोल के देख सकते हैं। जरूरत नहीं देखने की, प्लीज भरोसा रखो, लेके जाओ। डेटॉल साबुन है और कुछ बोलो। डेटॉल साबुन डेटॉल में कितना दो? 2 दे देना। आंनाव खानाय थावा गैला जोब्बाय। I feel like I'm losing my mind.
everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for 1,000 faces. Hey, give me that crown, get in my way and to be put down. It ain't your place, all this my town. If I want that shit, then I'll get it right now. I'm losing it, the noose it fits. I'm losing shit, a stupid myth. You choose to live or choose to dip. You choose to fight or lose your grip and lose a gift. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. मा जायो नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय लुगैनाङा दे न'आव थांबा गोथिं जाफिनसिगोन फिसासो बारा गिदिर नङा जाग्रा जायगाया नायनो हागोन नै जागासिनो बिथांमोनहा जाग्राया सफैजेनबाय नै मा होनोमोनलाय बेखौ तन्दुरि लेग पिस तन्दुरि लेग पिसनो नै आंथ' मोनथिया होनदों जासिगोन ओमफ्राय नै बेयो साटनियाबो मा होनानै बानायनाय बिदिनो गाननानै जाबाय ओमफ्राय लाबोगासिनो बाव माखासेफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादोल' बिराद गोथावखा नै नारि मोनामलायदों नोंसोरो नों बेदर जाखाया नै बेयो फ्रेश फ्राइड राइस ओमफ्राय नै बेयो माबा साटनि ओमफ्राय नै बेयो मा बेयो चिकेन मनचुरियान हा बेदरसो दा बेयो बोरैबा होननाय खोनादों खोमा जायाखैदां बुंनाया Excuse me. Fish Manchurian बोला था. Fish Manchurian. मैंने बोला ना आपको चिल्ली जाए. Fish. में चिल्ली डाला है. हाँ बोला. तो पनीर चिल्ली ड्राई, वो प्रो चिल्ली ड्राई है, मिर्ची आएगा इसमें. आपको मैंको बोला था ना मैंने बोला हाथ से तो नहीं मैंने वेज मंचूरियन बोला था. हाँ वो फिश मंचूरियन करना है. कुछ तो गड़बड़ है. फिश ने को प्रॉन्स ने खाना देना. नाचुर को प्रॉन्स ने क्यों क्या वेज मंचूरियन जाखाव नारायण मोनामलायनाय
साखिनानै नायलाय माबायदि मोनामो बेखौनो साखिनो आं जाखां लोंखां ओंखारफैलायबाय नै माबायाव गार्डेनाव दसे थांनानै जिरायहैनोसैलाय जानानै फैखांबाय जासिगोलाबोजोब्बाय जा माबा माबि हाबनो होला उन्दु जाबाय खारनाय टाइम जिखालि साइकेल एवबाय आंना मायाव जिरायबावो बन्द'सो जाबाय हाबनो होला खनालि गार्डेनाव बेरायनो होननाया बेरायनो मोनासै गासिबो ओमफ्राय नै बन्द' जाबायमोन गार्डेना 4:00बानो बन्द' जायो ओमफ्राय जोङो दा मोनसे जायगायाव थांसै लालबाग होननायाव लालबागावहाय थांनानै एसे जिरायहैनोसै ओमफ्राय न'आव थांसै गार्डेनाव हाबनो मोनासै 4:00आवनो बन्द' जायो मालाबा फैफिनसैलाय मोनासै
हाबनाय नायसै डाल सकते हैं नहीं बंद है अच्छा बन्दसोबालाय बेयावबो फैसा सोग्राया बन्दसोबा सोजायानो ओमफ्राय बख'ग्राया बख'जायोदां बख'नायनिल' दिनै नायनांगौसोमोनहाय मारै नायोथाय आं नायनो फोरोंनानै बेलेन्स चेक खालामनांगौ फैसा सोग्रायानो दिनैहाय गैयामोन मोननैयावबो बै मोनसेयावबो सिगाङावहाय थांनाय समाव आङो हाबलांदोंमोन एटिएमआवहाय फैसा सोनो ओमफ्राय गैयामोन ओमफ्राय बेयावबो गैया ओमफ्राय दा आङो न' फारसे थांफिननो गारियाव गाखोबाय थांफिननोसै बेलासिबायबो ओमफ्राय थांनोसै न'आवहाय ओमफ्राय आङो मरीन ड्राइभ मोनफैबाय लोगोफोर ओंखारफैबाय आंनि जायगायाव ओमफ्राय आङो थांबाय थानोसै जोंना न'आ बै बिफां बारि नुहुरनायानो ओमफ्राय ओरै लामाखौ क्रस खालामनानै थांनांगौ ओमफ्राय आङो थांबाय थानोसै थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै गोजोन्थों